बे इथा गिदिरजों बानायबाय नैबेखौ बिदिनो इथा गिदिरजों बानायनाय बियो मोजां रानाखै बे सिन नुदोंना मोजां रानाखै बियो रानबा समान जागोन आरो नैबायदि जागोन रानबा चब्बिस बाय 12 फुट नैबे दर्जान मडेला सावथालनि जाहैबाय बे सावथालफ्रासो बिदि फुल साजायो न'आ खिन्थु बिराद गाहाय जाबाय आरो नै खामसालिनिया बारान्दाया 12 फुटथिं होदों 12 फुटथिं होदों खुन्थाया ओरैजे 6 फुटल' थाफैबाय न'नि मेन खुन्थाया 8.5 फुटल' थाबाय गोजौआ बेलाय नैबे सिन नुनाया मोजां रानाखै रानबा समान जाजोबगोन इथानि साइजआ ओंखारजोबगोन बाहेराव बिदि आरो फुरुना न'आवनो औवानि बेरामोन सिगाङाव दायो 8 बोसोरनि उनाव माने 9 बोसोरनि उनाव थिंखौ इन्जुरखौ बोखारबाय इथा होबाय आरो इथा गिदिरखौनो गोदान लुनोबो फैसा गैया फारसेथिं गोजौनि बाथामा मोजां गोजा बेनिखायनो अननानै बे इथा गिदिरखौनो होबाय आरो नैबे सेराव फुलकबि गायनानै होदों गायगोदानसो नै सेराव फान्थाव दङ फान्थाव फांनैसो गायना होदों नै पियास ओरैनो जानो आन्था ओमफ्राय फुल आलु बियो बिराद बेदर थाङो बियो मानग्लोबजोबगोन बियो खाथि गायद्रायबाय बे सेराव ओरैनो लाइ फांनैसो दं दुन्दिया दं एल साइज न'आ 72 फुट गासै 6 खथा जायो 12 बाय 12 नै ससेखौ दोनथ'नाय जाबाय हायासै फैसाया बेयावनो दंबावोसो आरो रं फुननांगौ खिरखि होनांगौ दरजा खामसालियावले बिराद गुवार जाखाबाय 12 फुटथिं होदों 12 फुटथिङाव 10 फुटानो थाबाय दे गुवारा बाहेराव ओरै 2 फुट थाफैबाय बेनो आरो बेनो ओरैजे लामा जाबाय बेयो दिनै बाउन्डारियाव नारेंखल दंजोबो नारेंखला देग्लाय बारा थायाखै खम थायदों फिथाइया देग्लाय बारा मोननाय नंला थांनाय बोसोराव 10,000सो फैदोंमोन नालेंखर आन्थायावनो बिराद खम थायदों देग्लाय दैखर जाबाय गैया नारेंखल फिथाइया देग्लाय बिराद खम गय बागान बायदि नुहुरनाया नारेंखलखौ नायदो इनि दङना 100तानि बारासो दं बे
बे ओरै सानजा थांबाय लामा दुब्लियाव थांबाय बियो माइ गायग्रायाव नैथिंबो दं नै इथा होलायनाया नै फायखानाया जोंना प्लेटखौ डाइरेक्ट बसायदों रिंआव 5 बोसोरसो आराम खिजायो बोसोरनै जाबाय बियो जेबो जायाखै बेखिनियानो आरो नैबेबो थाइदों एसे बे जाहैबाय गय बागान गैया देग्लाय गया फिथाइयानो गैया थांनाय बोसोराव 60 कुइन्टेलसो मोननाय जादोंमोन आरो देग्लाय गैया फिथाइयानो गैया नै जाबावदो आरो माखौबा नै बैबो बे नुहुरनाय न' फिसाया बेबो फायखानामोन दाबो खिजायो इमारजेन्सि माब्लाबा हास्लाबथारा नालाय बेखायनो बानायना दोनो आरो स्पेयार बेनोसै गय बागाना गोगोमखामोन खिन्थु फिथाइयानो थायनो रोङासैबा